गिबि गिबियावनो बैसागोनि एडभान्स हेपि बैसागु जासिहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ आंबो जोबोर मोजाङैनो दङ ओमफ्राय बैसागोनिथ' नोंथांमोना रेसल होखादों जानांगौ ना मोसानायनि माबायदि मोसागोन सोर जरा मोसायो ना सिंगेल मोसायो आंथ' मिथिला जियानो जाया मानो आरोना गाइस आं दा जेनेबा जोंनिनो खाथिनि सगाव मोनसे प्लेइं कार्डनिनो आरोना मेजिक मोनसे लाबोदों नोंथांमोना मेजिकखौ नायदो शेयार खालामदो ओमफ्राय लाइक होदो बेनो आरोना दाखालिनि मेजिकखौ मोजां मोनदों जेनेबा सनाखौ माबायदि खावनानै लांनाय बेखौ सानैसोआ हमना मोनदों आरोखि ना ओमफ्राय जुदि जायफोरा हमना मोनाखैब्ला कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय मा लुबैयो नोंसोर जेनेबा बेखौ खोन्थादो आरोना फोरोंनायखौ लुबैयो ना मा बिदि आरोना थ' जेनेबा हमना मोनदों होननानै आं स्ल' बानायनाय जाखादोंमोन दाख्लैनि मेजिकखौ ओमफ्राय दिनै मोनसे प्लेइं कार्डनिनो मोनसे मेजिक लाबोबावबाय बेखौबो नोंथांमोना नायलांदो नायनानै जुदि मोजां मोनोब्ला शेयार खालामदो आरोना गाइसमोना एक्सुवेलि नोंथांमोना मानो शेयार खालामाखै मानो लाइक होथाराखै आं बेखौथ' मिथिला मानि थाखाय कमेन्ट खालामाखै बेखौथ' आं मिथिला ना नोंसोरो आंनि मेजिकखौ मोजां मोना आं जेबो मिथियाखै आरोना गाइस थ' बेनि थाखायनो जेनेबा मोजां मोनाखैबा मोनाखै कमेन्ट हरोब्ला मोजां नाङो आरोना जोङो माने साबसिननिफ्राय साबसिन खालामनो जों जेनेबा नाजागोन आरोना जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनाखैब्ला थ' गाइस भिडिअखौ नायलांग्रोदो आरोना Nah itu, so different card, mana pilih kejar nak card anu guys, aina nanti sudah, kasih pilih kejar, baik. Wow guys, wow. Dah ya, di sini gini nang. Nengar, ni awal kita card selection kalam. आं 5 मिनिटनि उनावहाय बियो 5 मिनिटनि उनावहाय मा जागोन थांगासिनो दं बेखौ बियो मा कार्डखौ सेलेक्सन खालामगोन नैबे बहियाव सोना दोनखाबाय गाइस बे बहियाव आं नै मबाइलाव जेबो गैया बेयाव गांसेल' कार्ड दंखायो दाइरेक्ट देखायगोन आं नैयाव खोबनानै दोनखाबाय एन्सारा बे जागोन आरोना बे जि कार्डखौ सेलेक्सन खालामगोन बे कार्डआ इयाव दंखायो खिन्थु आं बेखौ फर्स खालामा जे उमुखौ सेलेक्ट खालाम उमुखौ सेलेक्ट खालाम गावनि गोसो मथे सेलेक्ट खालामखायो नोंथांमोना साननो हागोन जेनेबा बे कार्डखौ सोलायजोब्बायलै होनना साननो हागोन गासै दाबो बेनो दं दा नोंनि मोखांखौ बारा नङा दाबो दं आंनि मोखां नै दाबो दंना सेम बेलेग आलदा जायखिजाया बेखौबो सेलेक्ट खालामनो हागौ बेखौबो सेलेक्ट खालामनो हागौ गावनि इस्सा नङा होमबा सेलेक्ट खालामग्राया थ' सेलेक्ट खालामसिगोन जायखिजाया गांसे सेलेक्ट खालामनानै टाच खालामनानै माखौ खालामो सोलायनो नामा कार्डखौ सोलायनोबा सोलाय हा सोलाय मा सोलाय नोंनि गोसो बे इ कार्ड खाथियाव लाबो बेखौ देखायखादो आरो नैबे कार्डआ इनिनो ना सोलायबावनो खनसेबाव सोलायबाव नोंनि खोथा इनो जाखाबाय फाइनाल अके इ कार्डआ इयो नोंनि ना अके दा सरि इखिनिखौथ' नांला नोंनो बास इ कार्डआव नोङो जायखिजाया जेनेबा आरोना नोङो जेनेबा नैखिनि कार्डआव जेनेबा नोङो मोनसेल'सो कार्डखौ सेलेक्सन खालामबाय नङा होमबा बेखिनियाव नोङो इफोरखौबो सेलेक्सन खालामनो हागौमोन 4 5 8 10 20 12 बिदि सेलेक्सन खालामनो हागौमोन बेनि खोथा खिन्थु इयो गांसेल' सेलेक्सन खालामदो नङा होमबा नाय बेनियाव गांसेल' सेलेक्सन खालामदो इखो ना ओमफ्राय नोङो नैथिंबो सेलेक्ट खालामनो हागौमोन इथिंबो दंमोन नै आमदानि कार्ड दंमोन इथिंबो इयो सेलेक्सन खालामनो हागौमोन खिन्थु बे सेलेक्सन खालामदो गांसेल' कार्ड नङा होमबा गांसेल' कार्ड सेलेक्सन खालामदो इ कार्ड दि बेखिनिया गैला बेखौल'सो सेलेक्सन खालामदो नोङो आं फर्स खालामाखै दे गाइस बेखौ आं फर्स खालामाखै जे बेखौनो नों सेलेक्सन खालामथार बेखौनो नों खालाम होननानै आं खालामाखै इ फर्स खालामाखै आं गावनि सेलेक्सन मथे बुंना होब्रा खनसे नोंनि सेलेक्सन मथे नंगौना नङा होमबा इ कार्डआ मा कार्ड इखौ नाय ओमफ्राय नैबे कार्डआ मा इखौ नाय इयाव आं दहायनो दोनदो दे मबाइलावनो दहायनो दोनदोंमोन दोनाखै नैबे दंखायोमोन नै दाबो गैला नै इयाव गांसे दं गांसे कार्ड दं इयाव इ कार्डजों मिलायगोन ना मिलाया नाय इ कार्डखौ देखायग्रो नोङो इखौ आं उनाव देखायगोन कार्ड इखौसो सेलेक्सन खालामदोंमोन नों
इखो आं मा खालामदोंमोन एन्सारखौ दहायनो होनना बुंदोंमोन आं 5 मिनिटावनो मिन्थिखागोन आङो इयो मा कार्डखौ सेलेक्सन खालामगोन इ थारमाने दहाय सिमाङाव नुजादों आंजों हराव ओंखायनो इखो खालामदों आरोना आङो थ' इ कार्ड गांसेल' दं इयाव नाय नोंसोर नायनो हागोन गांनै गांथाम दं नामा इयाव गांनै गांथाम दं नामा इयाव नाय गांनै गांथाम दं नामा नाय Wow! 5 मिनिटनि उनाव मा जागोन बेखौ मिन्थियो आरोना गाइस आङो खालामो नोंथांमोना बे मेजिकखौ नायनानै जोबोर मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन Tata. टाटा बाय बाय